बर' हारिनि थाखाय गेलेमु आयदायाव मोनसे गोग्गाथाव खौरां। जनक दैमारिया थांनाय मार्च दाननि 1 अक्ट'आव डिब्रुगड़आव खुंजानाय नर्थ इस्टार्न बडी बिल्डिं चेम्पियनशिपआव देरहासारनानै ओनसोलनि गोग्गानाय लाबोदों। जनक दैमारिया नेशनेलआव बादायहैनायनि खाबु मोनदों होननानै फोरमायदों। सोरबाफोर आरो सोरखार सासेनिफ्राय हेफाजाब मोनोब्ला जोबोर गोजोननाय मोनगोन होननानै फोरमायदों जनक दैमारिया। दैमारिया मोन 14नि बांसिन देरहासार मेडेलफोर मोननो हानायखौ खौरांनि गेजेरजों मिथिहोदों। थांनाय 1 तारिखआव मार्चनि 1 तारिखआवहाय डिब्रुगड़आवहाय इस्टार्न इन्डिया बडी बिल्डिं कम्पिटिशन जादोंमोन। बेयाव आं चेम्पियन जानो हादों बरमुदा फिटनेस मडेलाव। दा बिनिफ्रायनो आङो सेलेक्ट जानो हादों नेशनेलनि थाखाय। फैगोन मासावहाय जागोन। बिनिबा आं दायो प्रिपेरेसन खालामबाय थादों। गेलेनायखौ माब्लानिफ्राय जागायामोन नोंथां? आङो फिटनेस लाइनाव 2017 निफ्रायनो आङो इनभल्भ जाना दङ। नाथाय कम्पिटिशन हिसाबै आङो गेलेनाया 19 निफ्राय आं गेलेदों। फार्स्ट गेलेदोंमोन भैरबकुन्द मिस्टार भैरबकुन्द। बेयाव आङो मोजां बडि आं बनायस्लाबनो हायाखैमोन। बेयाव आं सेकेन्ड मोननो हादों आरो। दासिम मोनबेसे मेडेल बा बिदि मोननो हाखो चेम्पियन जानो हाखो? चेम्पियनथ' आं फार्स्टनिफ्राय बुंलाङोब्ला मिस्टार उदालगुरि चेम्पियन जानो हादों, कमरिकाटा चेम्पियन, मिस्टार बड'लेण्ड चेम्पियन, मिस्टार कामरुप चेम्पियन आरो मिस्टार गुवाहाटी थांनाय बोसोरावहाय खननै आं मिस्टार गुवाहाटी चेम्पियन जानो हादों। बेनिफ्राय गुवाहाटीयावनो गुवाहाटी ब्रह्मपुत्र क्लासिक बेयावबो आं चेम्पियन जानो हादों। आरो बे बोसोरनि शिबसागराव ब्रह्मपुत्र क्लासिक शिबसागर बेयावबो आं चेम्पियन जानो हादों। आरो सराइदेव बेयावबो आङो मिस्टार सराइदेव चेम्पियन जानो हादों। आरो गलाघाटआवहाय मिस्टार आसाम जादोंमोन बे बोसोरावनो 2026आव बेयावबो आङो चेम्पियन जानो हादों। नेशनेलनि थाखाय आङो गोबां माने बिदि हार्डवर्क खालामनो गोनां जागोन। हार्डवर्कजों लोगोसे माने जोंना डाइटआव बिराद खरस जायो आरोना, गोबां खरस जायो। जायफ्रा बडि बिल्डिं खालामो बा गेलेयो बिसोरसो मिथिगौ आरो बोरै खरस जायो, मायाव खरस जायो। मानोना जोंना प्रटिन साप्लिमेन्ट होनना बुङोब्ला गोबां दाम। पार किल' बिदिनो 5,000निफ्रायसो स्टार्ट जायो आरोना बिदि। दाथ' नै नेशनेलनि थाखाय आं कम्पिटिशननि थाखाय आं माने थांगोन होननानै गेलेगोन होननानै आं माने फाइनेलखौनो खालामबाय। मोननै कम्पिटिशनाव माने मोननै सेसनाव आं सेलेक्ट जाना दङ नेशनेलनि थाखाय। आरो नेशनेलाव जुदि आं टप 5 मोनहैब्लाबो आङो इन्टारनेशनेल गेलेनो खाबु दङ आरो। दासिमथ' आं बिदि रावनिफ्रायबो हेफाजाब मोननो हायाखै। आंनो खस्थ' खालामनानै आं गेलेगासिनो। आरो आं माने रावनियावबो बिथ'नाय जायाखै आरोना। मानोना आं गावनो खस्थ' खालामनानै दासिम आङो माने 14थासो आङो गेमावहाय देरहानो हादों। सरकार फारसेनिफ्राय बेफोरबायदि अनसुंथाइ नोंथांनिसिम गथायबाय नामा दिनैसिम? दिनैसिम आं बिदि मोनफेरनाय जायाखै आरोना। मा खावलायगोन बे समाव? दा नेशनेलनि थाखायथ' आं हारसिं खामायनानै आं माने आंनि इनकामनिफ्राय आङो नाजागासिनो। दा आरो बिदि हेल्प मोनोब्ला आरो आं गोजौ फारसे दावखानो माने हारिनि थाखाय मोनसे माने मुं लाखिनो थाखाय आं हागौमोन आरो जुदि सोरबाफोर हेल्प खालामोबा एसेबाबो।